Abo. Nyobain nama Abo? Maksudnya Torres ya. Boleh mendeng, Pak? Moजाङानो बिराद खस्थ' मोनदों आरोना माने सानसेखालि बिराद सान्दुं ओमफ्राय आरो दिनै बिराद अखामोन आरो गाबोनबो नायनोसै माबायसा जायोना Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोना आंनि थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ'आ मानि सायाव। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय आबो गेम्सनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ' फैगासिनो जिडि प्रडाक्शनाव। बेयावनो आंखौ आदा कालमाक्सआ लिंहरनायलाय आं बे शुटआव थांगासिनो। ओमफ्राय आंनि लोगो दं बलारामजों आंजों थांगासिनो जों ओंखारबाय उदालगुरिनिफ्राय। लकेशना जाबाय जोंहा भैरबकुन्द लादों शुटखौ। ओमफ्राय जों बेसिम थांगासिनो। आं दिनैनि भिडिअ'नि गेजेराव आं भइस डाबिं होआ, मानो होनब्ला आंहा फ्रन्ट साइडजों आं लानो हायाखै, मानो होनबा केमेराया आंनिया एसे गाज्रि जाना दङ, बेनि थाखाय आं फ्रन्ट साइडजों लानो हायाखै। ओमफ्राय गेजेराव माथो सोनाय हानाय नङा। आं जेसेबां हायो ट्राइ खालामगोन, नांगौखिनियाव आं सोनानै होगोन। आरो दिनैनि बे भिडिअ'खौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन होनना आसा लाखिबाय। आं दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो स्टार्ट खालामबाय आरोना। Bocah salah dengar. Bocah salah. Dari kau ni boleh. Sporia. Arlah kamera ni pura bebangan. Rai na he. Ar bicing bebangan na hor bicing ar mama zawai thado. Cut. Ang gaji nga. No sinitan ka na kasi. No sinitan ka na gaji nga. Pero mo mo tilo gaji anda ko. Nama. Ano na mamong lo, bisip ko baik istri ko na.
Apa nani? Moजां ना? बोरै मोनदों फैनानै? जायगाया? नोंसोर गामि नामा बियो? Dia army dia nak ya? Ada Tom? Oh, Nung barong fay dayo? ta जायगा मा थैयो Angrazuli. आंग्राजुलि फैनानै बोरै मोनदो? बहुद मोजां मोनदों फैफेरनाय ओमफ्राय नालाय नोंनि सुदा जोब्बाय ना? आंनियाथ' जोब्बाय ओमफ्राय भिडिअखौ माब्ला नुनो मोनगोन? बियो 15 आगस्ट 8टासोआव नुनो मोनगोन आरो ओमफ्राय सोरनि प्रडाक्सनाव? बे जिडि प्रडाक्सन इनस्टिटिउटआव ओमफ्राय बे प्रडाक्सनाव मावनानै नों माबायदि मोनदो? बहुद मोजां मोनदों एबार फार्स्ट टाइम आरो मोजां जोब्बाय थेंक इउ दादा। Birat kejam tu leh. Ocai ni. Hello guys, welcome to my vlog. Sampai kali karo. Abo, yang nama Abo? Boरै मोनदों ओमफ्राय? मोजाङानो बिराद खस्थ' मोनदों आरोना माने सानसेखालि बिराद सान्दुं ओमफ्राय आरो दिनै बिराद अखामोन आरो गाबोनबा नायनोसै माबायसा जायोना। Abo भिडिअखौ माला नुनो मोनगोन? भिडिअखौ एक्जेक्टलि 15 आगस्टआवहाय होनो सानदोंमोन नायनोसै मा जायो हायोना हाया। दे बेस्ट अफ लाक नोंथांमोननि Abo। अननाय सापर्ट मोनबा आरो बिराद गोजोनगौमोन आरोना। Thank you deh Abo. Action! Sebelah sebelah. Last night shoot logoper dari dapat जोबाखै लागासिनो बोला
bulan. Bulan. Yakin amale. Sada. Udah. Munbe dah. Jangan nah. Oke. Jai बर' हारिनि Gila orangnya. दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आङो भिडिअखौ लामायाव थानानैसो एडिट खालामदों बेनिखायनो एसे दावराव फैदों खोमा भइस डाबिं होनायाव थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो आरो गुबुन समफ्रावबो बिदि अनसायनाय होगोन होननानै